आरो जोंनि गेजेराव दंफैबावो बर'नि मोस्ट हेन्डसाम एक्टर मिस्टार लोमसाद बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव दंफैयो। आरो जोंहा जे खुगा खाथेलायनाय सामब्रानि बल सेंलायनाय जोग्रा एसे बोराय गाजोला नोंथांमोन जायखिजाया जुगा बेबायदिनो सोलायबाय थायो। जोंनो खोन्थादों आबौमोना गोदो गावसोर जोग्ला बरा माबा मोसौ बिगुरनिसोमोन जाहैबाय खुगायाबो खाथेलायनाय। दानि सेंग्राफ्रा बेखौ जोयोबा माने आथिंफ्रा दोलालांगोन। दा जियानो जा समाथ' बारा गोबाव गैया 5 मिनिटल' होदों आङो जाबाय नामा? दा जोंनि हारिमुआबो बेबायदिनो सोलायबोबाय थादों आरोखि रायजोफोर गासैबो सोलायबाय थादों आर्टिफिशियेल जाजोब्बाय दानि दिनाव। बे गोदो जोंनि जायगायावबो सासे मेथाइ लिरगिरि दंमोन उत्तम चन्द्र केरकाटारि रेडिअ'आव गोबां मेथाइ लिरदों बिथाङा मेथाइनि सुरबो होदोंमोन। बिथाङा दोंसे मेथाइ लिरनानै ओरैजायमोन आरो बिनि मेथाइआ संसारनि महरा बेसे मोजां बेसे मोजां बर'नि सुर आरोखि। बे मेथाइजों खाम जथा सिफुं ओरैजाय दामोमोन। मेथाइखौ खोनाब्लानो बियो बर' मेथाइ होनना मोनथियोमोन आरोखि। दाना बे मेथाइखौ आब' सुलेखाया लांदों जाहैबाय गोदो रेडिअ'आव रोजाबहैदों। आब' सुलेखाया नायबाय मेथाइखौ सुरखौ खोनासंबाय आयो माथो बेबायदि रोजाबबा सेंग्राफोरजों अन्थाइजोंसो खुबै जागोन सिगांलाय जाबाय आब' सुलेखाया। ओमफ्राय रेडिअ'आव बेलेग रोजाबहैबाय बियो। दाना आब' सुलेखाया माबायदि रोजाबहैदों मिथिगौना रायजोफोर ओरैजाय आरोखि संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां। दानि सिख्लाफ्रा हायला हुइला मोसाथावनाय आरोखि। दा बे मेथाइनि सुरा गुबैयै संसारनि महरा बेसे मोजां आय' बेसे मोजां ओरैसोमोन। बेखौनो संसारनि महरा बेसे मोजां आय' जाबाय। हारसानि सुर ना हिन्दीनि सुर पात्ता गैया आरोखि। आरो बेखौनो दानि सेंग्राफ्रा लाबोनानै माबायदि रोजाबदों मिथिगौना रायजोफोर ओरैजाय आरोखि संसारनि महरा बेसे मोजां ओरैजाय आरोखि। दाबायदि सोलायबाय थादों। दा जायखिजाया समनि आंखाल रायजोफोर